माथाय चैप्टार 11 verse 1 जिसुआ गावनि 12 सिलाफोरखौ फोरोंखांनायनि उनाव बे जायगानिफ्राय गुबुन खाथि खालानि नोगोरफोराव खोन्थाबायनो थांबाय। verse 2 ज'हना हाजोआव ख्रीष्टनि मावनायफोरखौ खोनानानै गावनि सोलोंग्राफोरखौ थिनहरनानै बिखौ बुंहरदों। verse 3 बि फैगोना नोंनो खोमा, नङाब्ला जोङो गुबुन सासेखौ लामा नायनो। verse 4 जिसुआ बुंफिनबाय, थांनानै नोंसोरो खोनानाय आरो नुनायफोरखौ ज'हननो खोन्थाहै। verse 5 खानाफ्रा नुयो, लेंग्राफ्रा थाबायो, खुगा गोनांफ्रा मोजां जायो आरो बेंगाफ्रा खोनायो, गोथैफ्रा सिखांफिनो आरो गाहाम खोन्थानाया हावराफोरनो खोन्थाजायो। verse 6 आरो आंनियाव सौथुयैया बोर होजाग्रा। verse 7 जेब्ला ज'हननि चेलाफ्रा थांफिनो अब्ला जिसुआ दाफाफोरनि सिगाङाव ज'हननि बिसय होनदों, नोंसोरो माखौ नायनो फोथाराव ओंखारलाङामोन? बारजों सोमावजानाय नोलोखौ? verse 8 नङाब्ला माखौ नायनो ओंखारलाङामोन? गुरै हि गाननाय मानसिखौ? औ, गुरै हि गानग्राफ्रा राजाफोरनि न'फ्राव थायो। verse 9 नङाब्ला मानो ओंखारलाङामोन? सासे नाबिखौ नायनो? नंगौ, आं नोंसोरखौ होनो, नाबिनिख्रुइबो देरसिन। verse 10 बिनि बिसय लिरनाय दं, आं आंनि आरफखौ नोंनि सिगाङाव थिनहरो, बियो नोंनि सिगां नोंनि लामाखौ थामथिम खालामगोन। verse 11 नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, हिन्जावफोरजों सारजानायफोरनि गेजेराव रावबो ज'हन बाप्तिस्मा होग्रानिख्रुइ देरसिन उजियाखै, नाथाय सोरगोनि रायजोआव दुइसिना ज'हननिख्रुइ देरसिन। verse 12 आरो ज'हना बाप्तिस्मानि दिनफोरनिफ्राय दासिम सोरगोनि रायजोआव ब्रा ब्रा हमजादों आरो ब्रा ब्रा मानसिफ्रा बिखौ सेनो हास्थायो। verse 13 ज'हननि आमोलसिम बयबो नाबिफ्रा आरो मसेनि आयेना सोरगोनि रायजोनि बिसय खोन्थाबाय। verse 14 आरो नोंसोरो नाजावनो इच्छा जायोब्ला ज'हनानो फैगोन इलिजाया। verse 15 खोमा गोनांफ्रा खोनासंथों। verse 16 दा बे फेरिखौ आं माजों सुनायनो? बिसोरो हाथाइसालियाव जनानै गावसोरनि लोगोफोरखौ लेंनानै बुंनाय गथ'फोर बादि। verse 17 जोङो नोंसोरनि थाखाय सिफुं दामबाय, नाथाय नोंसोरो मोसायाखिसै। जोङो गाबख्रावनायनि मेथाइ खनबाय, नाथाय नोंसोरो बिखासवाखिसै। verse 18 मानोना ज'हना फैनानै जायाखैबो लोङाखैबो आरो मानसिफ्रा बुङो, बियो भुत गोनां। verse 19 मानसिनि फिसा हौवाया फैनानै जाबाय लोंबाय आरो बिसोरो बुङो, बे मानसिखौ नायसाय, बियो सासे जासुला आरो द्राखा बिदै लोंसुला मानसि, खाजोना खांग्राफोर आरो पापीफोरनि लोगो। अब्ला गावनि मावनायफोरजों बियो धोरोमिया सानजाबाय। verse 20 जिसुआ जे नोगोरफोराव बांसिन सोमोनांनाय खामानिफोर मावदों, बे नोगोरफोरा गोसो सोलायाखै, बेनिखायनो बियो बे नोगोरफोरखौ बेबादि रायदों। verse 21 हाबाब नोंहा, अ खराजिन! हाबाब नोंहा, अ बेथसेदा! मानोना नोंसोरनि गेजेराव मावजानाय सोमोनांनाय हाबाफ्रा तुर आरो सीदनाव मावजायोमोनब्ला बिफोरो गोबाव साननि सिगाङाव थैला गारनानै आरो हाथफ्ला फुनफबनानै गोसो सोलायगौमोन। verse 22 आं नोंसोरखौ होनो, बिसारनि दिनाव तुर आरो सीदना नोंसोरनिख्रुइ रेजेंसिन जागोन। verse 23 आरो नों, अ काफारनाहुम, नोङो सोरगोसिम फोजौजागोन खोमा, नोङो नोरखोआव ओंखारलांगोन, मानोना नोंनि गेजेराव मावजानाय बोलोगोरा हाबाफ्रा
सदमाव मावजाब्ला बियो दिनैसिम थागौमोन। Verse 24 नाथाय आं नोंसोरखौ होनो बिसारनि दिनाव सदमनि हादरा नोंनिख्रुइ रेजेंसिन जागोन। Verse 25 बे समाव जिसुआ बुंफिनबाय, अ आफा, सोरगो आरो पृथ्वीनि प्रभु, आं नोंखौ बाख्नायो, मानोना गियानि आरो गोरोंफोरनिफ्राय बेफोरखौ दोनखोमानानै मुंबो रोङिफोरनो नुजाहोबाय। Verse 26 हामबाय आफा, नोंनि सिगाङाव बेबादिनो हामजानाय जाबाय। Verse 27 गासैबो आंनि आफाजों आंनो गथायजाबाय आरो बेफोरखौ नागारनानै रावबो फिसा हौवाखौ मिथिया आरो फिसाज्लाया जायफोरनो गावखौ मिथिहोनो इच्छा जायो बिसोरनि बाहेरा रावबो बिफाखौ मिथिया। Verse 28 अ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, आंनियाव फैदो, आं नोंसोरखौ जिरायहोगोन। Verse 29 नोंसोरो आंनि जुंगालखौ गाव गावनि फाफ्लियाव दिखांनानै ला आरो आंनियाव सोलों, मानोना आङो गुरै आरो जिउआव सोद्रोमा, नोंसोरो आंनियाव जिरायनो मोनगोन। Verse 30 मानोना आंनि जुंगाला मोजां आरो आंनि बिबाना रेजें। बेयावनो माथाइनि चैप्टार 11 जोब्बाय।